Hello everyone, welcome back to my YouTube channel. लोगोफोर नोंथांमोनाथ' थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै एसेब्ला मिथिखाबाय जाय नोंथांमोना कक'आ आबाद मावनो सानदों कक'आ आबाद मावोब्ला नोंथांमोना बेसेबांखिनि फैसा आर्निं खालामनो हागोन बेसेबांखिनि इनकाम खालामनो हागोन आरो माबायदि कक'आ फुलिखौ जों गायनांगौ कमप्लिटलि A to Z नोंथांमोननो आङो मिथिनाय बाथ्राफोरखौ शेयार खालामनो नागिरदों। नोंथांमोननि थाखाय बे भिडिअआ जोबोद इम्परटेन्ट जागोन आरोना नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांब्लानो जाबाय नङाबा नोंथांमोना खाफाल हमनांनो हागौ आरोना जुदि नोंथांमोना किसुमान कक'आ फुलि बायनानै गायदोंबा गुबुन नार्सारिफोरनिफ्राय दा नोंथांमोना फिउचाराव मोजां दाम मोनगोन ना मोना मार्केटखौ नोंथांमोना बबेहाय फाननांगौ बिनि बागैबो आं नोंथांमोननो गुवारै फोरमायना होगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांब्लानो जाबाय। नैबे जाहैबाय आं गायनाय बेखौ बारा गोबाव जायाखै बियो 6 बा 7 मान्थसोल' जादों 6 बा 7 माससोल' जादों आरोना दैज्लां समाव गायनायमोन आं बेखौ। दा नोंथांमोना नायनो हागोन नै गुदिनिफ्राय नाय बिफाङाबो गिदिरैनो जाबाय नै आं बेवहाय माने अर्गेनिक गोबोरखि हासारल' होनाय जादों आरोना 1.5 बोसोरसोआवनो बियो बिबार लागोन बिबार लाखांनायनि उनाव बिदिनो 1.5 बोसोराव बारा थाया आरोना बिबारा फिथाइया बारा थाया 2 बोसोरसो जाबासो एसे थालाङो आरो बारगारो नालाय फार्स्टआव 1.5 बोसोरसोआव 2 बोसोरसो जाबासो फिथाइया थालाङो बिदिनो 3 इयार्सफोरनिफ्राय माने बांसिन प्रडाक्ट मोनगोन आरो जेनेबा नोङो हमनानै ला 3 इयार्सफोरनिफ्राय बिदिनो 4 केजि 5 केजिसो वाइट बिन्स नोंथांमोना मोनगोन आरोना गथा जुदि सुयोब्ला गोबाङा माने बिदिनो फांसे दंफांनिफ्राय 25 केजि 30 केजि बेफोरबायदि बुङोना खिन्थु नोंथांमोना 25 केजि 30 केजि फांसे दंफांनिफ्राय मोननो हाया नोंथांमोना बेवहाय खमैब्लाबो 3 केजिल' मोनगोन फांसे दंफाङाव नोंथांमोना 3 केजि बै कक'आ सिंनि बेगर जेनाखि जोङो फोराननानै मोनो कक'आ फिथाइखौ देखावनानै नोंथांमोना फोरानोब्ला बेखौ 3 केजिल' मोननो हागोन आरोना जेनाखि जोंहा गोरान बिन्सखौ गोरान कक'आनि बे बेगरखौ दा 25 केजि 20 केजि 30 केजि बेफोरबायदि बुंनाया नोङो गथायै सुब्लासो नोङो बेसेबांखिनि अजनखौ मोननो हागोन दा जोङो गथायै फानब्ला इसिबां दाम मोना दा बेखौ माने फोराननानै फानबासो बांसिन दाम मोनो नालाय दा नोंथांमोना नायनो हागोन नै बिथिंबो दा लोगोफोर नोंथांमोना नुखाबायानो नै कक'आ बिफांखौ बिराद गिदिर जाबायानो आरोना 6 मान्थ बा 7 मान्थसोल' जागोन ओमफ्राय नायनो हागोन दालाया नै बिदि गावस्राखायो आरोना बेखौ हाखावनानै माने गावस्रा होनांगौनि गोनांथि गैया दा बियो 6 मान्थसोल' जादों नालाय बेखौ 1.5 बोसोरसो जाबासो दालाया आरो नैबे गाहायनिफ्राय फैनाय नै बिदि दालायखौ नैदि फिसा ब्रान्सखौ बिदिखौ प्रनिं खालामनांगौ आरोना प्रनिं खालामनाय होनना बुङो दालायखौ हाखानानै गारनांगौ ओमफ्राय नैबेहाय माने सानलाइट डाइरेक्टलि नांनांगौ नालाय बिनि थाखाय बेखौ प्रनिं खालामनाय जायो काटिं खालामनाय जायो आरोना दा नैबेयो काटिं खालामनाय सम जाथ'वाखै दालाया जुदि बांद्राय दालाय ब्रान्स फैयोब्ला बेखौ हाखानाय जागोन उनावहाय दालाया खेबजाबनायबा दा आं नोंथांमोननो देखायनोसै आं फुलिखौ सिगाङावनो जावैखादोंमोन नालाय सारनिफ्राय बिहरनानै दाख्लैबावै आङो बेंगलराव थांदों दा गोबां मानसिफ्रा बिदिनो केरेलानिफ्राय लाबोदों मादों होननानै बुङो दा नोंथांमोननो आं खिन्थालांगासिनो दं केरेलानि जोङो फुलिखौ बायनानै गायनांगौ ना आसामनि फुलिखौ बायनानै गायनांगौ मा डिफारेन्स दं बिनि बागै आं नोंथांमोननो गुवारै फोरमायलांगोन नोंथांमोना आंनि फुलिखौ नायग्रोबानो लाबानो जाबाय दा नोंथांमोना फुलिखौ नायग्रोबानो लाबानो जाबाय ना मा होनो लोगोफोर बेनो जाहैबाय मारामनि एलाव आं दा एसे बुंस्लुना होफिनबाय आरोना আমার ভুল হচ্ছে ক্ষমা করে দেন थ' लोगोफोर आं दा नै नोंथांमोननो बिफांखौ देखायनोसै कक'आ आं सिगाङावनो जावैनानै दोनखादोंमोन नालाय नायनो हागोन नोंथांमोना सिगाङावनो आङो बे सारनिफ्राय नबिन सारनिफ्राय आङो अर्डार खालामनानै बिहरदोंमोन दा गोबाङा फोथाया नालाय जोंनि आसामाव गावजों गाव फुलि फाननायनि सोरबा बिदिनो 8 बोसोर जानाय 12 बोसोर जानाय होननानै गोबाङा फुलि बानायनानै फानगासिनो नालाय दा बेफोर डाउटखौ आङो क्लियार खालामनो थाखाय बेंगलरनि बेसेबांबा गोजान आरोना कर्नाटक स्टेटआव थांनानै फैदों माखासे नलेजबो मोनबोबाय आं बिथां सारनियाव थांनानै दा नायनो हागोन नै फुलिया बिराद गिदिर जाबाय 4 मान्थसो जाबाय आरोना बे फुलिया सिगाङावनो आं बिहरखानायमोन बेनिफ्राय आं दाख्लैबावै बेंगलराव थांनानै सारनिफ्राय आरो लानानै फैबावदों फिथाइ बारा एभेलेबेल गैयामोन नालाय दाख्लैबावै आं लायनाय समाव ओमफ्राय नांगौबा दायो आङो करियार खालामना हरगोन नालाय सारा बोसोराव बे जिनाखि कक'आ बिफां बे बिफाङा बोसोराव खनथाम फिथाइ थायो माने आनलिमिट थायो आरोना बियो ओमफ्राय बिदिनो एप्रिल मासाव बांसिन थायो लोगोफोर नोंथांमोना नुखाबायानो आंनि आखायाव जोबोद गिदिर जाबाय आरोना फुलिया जायफोरनो नांगौ नोंथांमोना थाबैनो लांफैनो हागोन आंनिफ्राय दा सोरबा बिदिनो 30 40 50 60 आव होगासिनो दङ जोङो केरेलानिफ्राय लायनाय बा गोजाननिफ्राय लायनायफोरखौथ' नोङो इसां खमाव होनो हाया
दा नोङो गोजानाव लायनायनि बिदिनो लेबार कस्ट दङ, ट्रेनजों बुकिं खालामनानै लाबोनायनि खोथा दङ, आरो प्लास्टिकआव हा सोनायनि खोथा दं, प्लास्टिक बायनायनि खोथा दं, हासार बायनायनि खोथा दं। नोंथांमोना बेफोर खरसाफोरखौ नायोब्ला इसेबां खमाव होनो हानायखौ आं नुहुरा आरोना। खायफाबा माने जायगानिफ्रायनो बायनानै फुलिखौ बानायो, बेनिफ्राय केरेलानिफ्राय लायदों होननानै गोबाङा माने बुङो आरोना। दा नोंथांमोना कमप्लिट डिटेल्सखौ लाग्रो, बिनि उनावसो नोंथांमोना फुलिखौ बायब्लानो जाबाय। दा नोंथांमोना जानला मोनला फुलिखौ बायोब्ला उनाव फस्थायनो हागौ आरोना, खाफाल हमनांनो हागौ। बै फाननाय समाव नोंथांमोना जेब्ला कम्पानिया बायगोन, बेवहाय क्वालिटि नायनानै बायनाय जायो। आं बे नलेजखौ मोनबोबाय नालाय, बेनिखायनो आं नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै बे भिडिअखौ बानायनाय जादों लोगोफोर। कक'आ फिथाइ थाइसे देखावनानै बेनि बिन्सखौ जोङो 8 दिननि थाखाय मोनसे बक्स बानायनानै बेवहाय जोङो खोबनानै दोननांगौ, थालिर बिलाइ खोबनानै बिदिनो बस्था जाबसिननानै दोननांगौ। बेखौबो आं नोंथांमोननो भिडिअ बानायनानै खिन्थाखाबाय। दा बिदि बानायनानै नोंथांमोना सान्दुङाव फोराननांगौ आरोना। 8 दिनसो बक्सआव दोनग्रोनानै सान्दुङाव फोराननानै फानोब्ला बेखौ नोंथांमोना 400निफ्राय 900नि गेजेराव मोनगोन आरोना। 400 एकदम लयेस्ट प्राइसआनो 400 नोंथांमोना मोनगोन पार किल', माने गोरान बिन्सआ आरोना। दा केरेलानि बेनिफ्राय आसामनि बे डिफारेन्टआनो जाहैबाय, दा जोङो हमनानै ला नोङो थाइफुनाय गय, जेनेबा नोङो थाइगोदान गयखौ नोङो फुलि जावैयोब्ला माबायदि जायो बिफाङा, मोजां फिथाइ मोननो नागिरा, जोङो बेगरा थेफा जानो नागिरो। थिग बेबायदिनो जोङो कक'आ बिफां जिनाखि जों मेचुर जानाय, गैयाब्लाबो नोङो 10 बोसोर बा 12 बोसोरनि कक'आ बिफांनि फिथाइ थायनायनि बेगरखौसो जोङो फुलि बानायनांगौ आरोना। बेनिखायनो आङो थांनाय जादोंमोन गोजानाव। दा किसुमाना फोथाया नालाय, बेनिखायनो आं भिडिअ बानायनानै नोंथांमोनजों शेयार खालामनाय जादों। दा सिगाङावनो आं बिहरखादोंमोन सारनिफ्राय, बेनिफ्राय आं कमप्लिट डिटेल्स लाना फैबाय सारनिफ्राय। मार्केटनिबो जेबो प्रब्लेम गैया, मार्केटआवबो जोङो गोरान माने फोराननानै जोङो बेवहाय फानहरनो हागोन आरोना। आंनो लागोन। दा नोंथांमोना जायफोर कक'आ बिफां गायदों, नोंथांमोना कन्टेक्ट खालामबानो जाबाय आंजों। दा लोगोफोर, खायफा बिदिनो केरेलानिफ्राय लायदों होननानै नार्सारि बानायनानै फानगासिनो दं। नोंथांमोना बेफोरखौ एसे थाल लाब्लानो जाबाय, बबेनिफ्राय लाबोमारनाय, जेनुवेन नंमारोना नंमारा फुलिया, बेखौ नायग्रो। बे फुलिया बेसेबां बैसो दंफांनिफ्राय, बेसेबां बोसोरनिफ्राय बानायनाय जामारदों, बेखौ नोंथांमोना एसे सालिजारि खालामनानै एसे नायब्लानो जाबाय आरोना। 12 बोसोर बा 10 बोसोर जाथारनांगौ आरोना, मिनिमाम 10 बोसोर बैसोनि बिफांनि बेगरखौ जावैबासो नोंथांमोना मोजां प्रडाक्ट मोनगोन। जुदि 6 बोसोर 7 बोसोरनिफ्राय नोंथांमोना जावैदोंब्ला, बिनि बेगरखौ नोंथांमोना गायनानै लादोंब्ला, नोंथांमोना उनाव फाननाय समाव बारा दाम मोननाय नङा, खाफाल हमनांनो हागौ। थायनायालाय थायगोन, खिन्थु प्रडाक्टखौ नोंथांमोना थेफा मोननो हागौ आरोना। सिंनि बेगरा थेफा जायोब्ला बै फाननाय समाव क्वालिटि ए ग्रेड, बि ग्रेड, सि ग्रेड बेफोरबायदि बासियो। बेफोरबायदि बासिनानै बायो आरोना कम्पानिया। नोंनो जुदि नोङो गयखौ फिथाइखौ नोङो हाननानै फानोब्ला सिंनि बेगरा थेफा जायोब्लाथ' नोङो बारा दाम मोना ना, खावनानै फानब्लाबोथ' बारा दाम मोना। फिथाइ मोजांखौसो नों दाम मोनो। थिग बेबायदिनो आरोना कक'आयाबो, माने फाननाय समाव नोंथांमोना गोबां खाफाल हमनांगौनि गोनांथि जानो हागौ आरोना। माने बेनिखायनो नोंथांमोना मोजां जोलैखौ बाय, मोजां फुलिखौ बाय। जायनो नांगौ नोंथांमोना आंनिफ्राय जेनुवेन फुलि मोनगोन। आङो सारनिफ्राय माने करियार खालामनानैबो सारा हरगोन दायो। आं माने मोजाङैनो बिथांजों रिलेसन खालामनानै लाबाय नालाय, उनावबो फिथाइ फाननायनि थाखाय आंहा जेबो प्रब्लेम गैला दायो। दा जेसेबांनाखि जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव नोंथांमोना, जेसेबांनाखि जोंहा बयहाबो बर'फ्रा हा दं हिसाबै, बयहाबो गय बागान दं हिसाबै, बे इन्टारक्रपिं खेथि नालाय, लबार सिङावबो गायजायो, गय सिङावबो गायजायो, नारेंखल बागान सिङावबो गायजायो, साहा बागान सिङावबो गायजायो। मथा मथि बेनो 50% सायहानि गोनांथि दं आरोना। सायहानि गोनांथि जायो, 50% सायहा नांगौ। बेनो हावासि जायगायावसो जायो दै कक'आया, माने लिथुखु दंफां, जायफोर लेरख'खौ मिथियो, बेबायदिनो आरोना। लेरख' बायदिनो बियो हायदोब। दा लोगोफोर, नोंथांमोना साननो हागौ आंखौ बेसेबां बोसोर जानायनि बिफांनि फिथाइखौ लानानै फैदों आङो। 50 बोसोर जानाय बिफांनिफ्रायसो आङो जोलैखौ लाना फैदों आरोना। सिगाङावबो आङो बे बिहरखानायमोन, सिगाङाव आङो फुलि बानायदों नालाय। ओमफ्राय दाखालि थांनानै आङो नोंथांमोननो माने जाहाथे डाउटफ्रा क्लियार जाथों होननानै, जोंनि आसामाव माने गावजों गाव नारा नाथा बेले बेजे गोबां माने बेफोरबायदिनो फुलि फाननायनि बागै शेयार जागासिनो नालाय भिडिअफ्रा, बेनिखायनो आङो माने एसे क्लियार जाथों, बयबो मार्केटखौ मिथिथों होननानै, जों बयबो मुलाम्फाखौ मोननो हायो। दा जोङो बिगासे हायाव खैदाल कक'आ जायो होनना बुङोब्ला, जोङो 10 बाय 10 गायनांगोन आरोना। नोंथांमोना डिसटेन्सखौ, गुवारखौ माने गोजानखौ नोंथांमोना 10 फुट बाय 10 फुट गायबा मोजांसिन जायो। आरो नोंथांमोना 12 फुट बाय 12 फुट गायनो हायोबा मोजांसिन जागोन। मानो होनना बुङोब्ला बियो लं लास्टिं नालाय, 100 बोसोरसिम जोरो कक'आया। आं जायनाव थांदों, बियो सारनियाव माने 50 बोसोर जानाय कक'आ दंफां दङ। नोंथांमोना भिडिअनि थ्रुयै नुखाबायानो, जायफोर नायाखै आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों, नायहैब्लानो जाबाय।
दा कक'आ फुलिया 50 बोसोर जोरनांगौब्ला माने दालाया ओरै गावस्राजोबगोन नालाय गिदिर जाथारो बिराद गिदिर जायो आरोना बेनिखायनो गोजान गायोब्ला मोजां 10 बाय 10 बा 12 बाय 12 खौनो ला बिगासेयाव नोंथांमोना बिदिनो 80-90 दाल बिदि जागोन आरोना 80 दाल बा 90 दाल हमना ला नोङो बिगासेयाव नोंथांमोना बेसेबां प्रफिट मोननो हागोन कक'आ फिथाइ फाननानै बा बेगर फाननानै आं नोंथांमोननो केलकुलेट खालामनानै देखायगासिनो दं नोंथांमोना स्क्रिनाव नायब्लानो जाबाय जुदि जोङो हमनानै ला बिगासे हायाव 80 दाल करि गायोब्ला कक'आखौ नोङो 3 इयार्सनि उनाव नोङो फांसे दंफाङाव गोरान बेगर जिनाखि जोङो कक'आखौ देखावनानै जोङो बिलाखौ फोरानखांनायनि उनाव जोङो सान्दुङाव ड्राइ खालामखांनायनि उनाव गोरान बेगर मोनगोन बेखौ 3 केजिल' मोनगोन नोंथांमोना 3 केजि बा एसे बाराबो मोननो हागौ खमबो मोननो हागौ आरोना फिथाइनि सायाव सोनारो बियो नोङो हासार मेनटेनेन्स दैखौ माबायदि जोथोन लादों आबादखौ नोङो नायदोंना नायाखै गायखांनायनि उनाव बिनि सायाव सोनारगोन हमनानै ला नोङो 3 केजि खरै जोङो हिसाब लाब्लाबो 80 दाल दंफाङाव बिगासेयाव 80 दाल 240 माने 2 कुइन्टेल 40 केजि मोनगासिनो दं होमबा जोङो दानि सोलिबाय थानाय दामा जाहैबाय मिनिमाम 400 थाखा केजि आरोना माने बेगर गोराना 400 थाखा दा जोङो बेंगलरसिम थांनाय लांनाय ओरै बेंगलर बारनानै आरोना कर्नाटक स्टेटआवनो गोलैयो नालाय बेंगलराबो दा सारनिसिम लाङोब्ला जोङो बेसेबां मोनगोन जोङो 400 टाकानिफ्राय 900 टाकानि गेजेराव माने नोंथांमोना मोजां क्वालिटिनि जुदि मोजां बेगरखौ मोजां फोरानोबा बेगरा नोंना जुदि थेफा नङाबा मोजांब्ला नोंथांमोना 800 बा 900बो मोननो हागौ आरोना दा आङो 2 कुइन्टेल 40 केजियाव जोङो मोनगोन प्राइसखौ जोङो 400 मिनिमाम आङो 400खौनो लानोसै आरोना सेरसेयाव गोरान बेगरखौ बिगासे कक'आ आबाद मावोब्ला जोङो 96,000 मोनगासिनो दं आरोना माने 400 दैब्ला जुदि नोंथांमोना 900 दामै मोनोब्ला मोजां क्वालिटि मोजां बेगर नोंथांमोना जोलैखौ मोनफ्लांदोंब्ला नोंथांमोना बेवहाय मोननो हागोन 900 मोननो हागोन आरोना सेरसेयाव कक'आ बेगर गोरान फाननानै 900 जुदि मोनोब्ला नोंथांमोना इनटु 240 माने 2 लाखनिफ्राय 2.5 लाखनि गेजेराव मोनगोन आरोना नोंथांमोना बिगासे जुदि कक'आ आबाद मावोब्ला दा लोगोफोर जोंनि माखासे मानसिफ्रा बिदिनो गोबां हा दंखायो आरोना खायफानियाव गोबां हा थाब्लाबो खायफाया गुबुन जायगाफ्रावसो थांनानै खामानि मावहैनानै जाहैनो गोनां जायो दा जोङो जोंनि जायगायावनो जोंनि ओनसोलावनो बेबायदि आबाद मावोब्ला जोङो गुबुन जायगायाव थांनानै खामानि मावहैनांगौनि गोनांथि गैया जायफ्रा हा दं दै आं बेखौसो बुंनो जायफ्रा हा दंजायो नोंथांमोना बारि बागान दंजायो नोंथांमोना आबादखौ मावनानै लाब्लानो जाबाय जोङो गुबुन जायगायाव मालायनि आन्दाराव जोङो खामानि मावहैनांगौनि बा सोरजोंबा मालिकजों जों सैमा बायदि रायजानांगौनि गोनांथि गैया बिनिखायनो नोंथांमोना गावनो गावनि आथिङाव गसंनो हायो आरोना गावनो लिडार जानो हायो गावनो अनार जानो हायो दा लोगोफोर आङो कर्नाटक स्टेटआव आङो खना खना गिदिंनानै नुजोब्बाय जे गोबां बुरजा माने बिदिनो गुवार गयनि आबाद बिदिनो नारेंखलनि आबाद नारेंखल सिङावबो गोबां खेथि मावदेरबावो आरोना बिसोरो गयबा गयल' मावा जोंनियाथ' जोंनि एरियाफ्राव माने गयबा गयल' सोरबा बिदिनो साहा आबाद मावो जोंनियाव लबार आबाद मावो दा बिसनियाव माने गयजों लोगोसे नारेंखलबो गलमरिसबो बेनिफ्राय कक'आबो इन्टारक्रपिं मावदेरफायो आरो सोरबा बिदिनो डक्टर फरायदोंब्लाबो सोरबा इन्जिनियार जब मावदोंब्लाबो ओरैनो थाया बिसिना एकदम माने खेथिखौबो लांफाबाय थायो बिनिखायनो बिसिनि जायगाफोरनि मानसिफ्रा गोबां डेभलप आरोना सासे मानसिनावनो बिदिनो 100 बिगा 200 बिगा 500 बिगा गाहाम गयनि आबाद दं बिसिना जोंनाथ' हमना ला सोरनावबा 20 बिगा 30 बिगा गाहामबो दं खोमा सोरनावबाफोर दा जोङो गयजों लोगोसे कक'आ आबादखौ जों आरामसे मावनो हायो आरोना नोंथांमोननि फिउचारनि थाखाय बियो माने मोनसे जोंहा इनसुर बायदि जाहैयो जोङो फैसा जमा खालामनानै दोननाय बायदि जायफोर नोंथांमोना मावनो गोसो इन्टारेस्टेड नोंथांमोना आंनाव कन्टेक्ट खालामनो हागोन मिथिनाय बाथ्राफोरखौ नोंथांमोननो शेयार खालामबाय थ' लोगोफोर नोंथांमोना जायनो फुलि नांगौ नैबे स्क्रिनाव होनाय कन्टेक्ट नाम्बाराव कल खालामनानै नोंथांमोना अर्डार खालामनो हासिगोन आरोना दा नोंथांमोना आंनाव नै गोबां हेल्दी एकदम स्ट्रं मोजां फुलिखौनो मोनगोन दा लोगोफोर आं जायनिफ्राय लाबोदों बे सारा माने कर्नाटक स्टेटनिफ्राय बेस्ट कक'आ फार्मिं माने फार्मार हिसाबै एवार्डबो मोनलायलायबाय आरोना बियो सिगाङाव दा सारनिफ्रायनो लाबोदों आङो दा जायफोरनो नांगौ नोंथांमोना जेनुवेन फुलि मोनगोन 50 बोसोर फुराना जानाय दंफांनि बेगरनिफ्राय आङो बे फुलिखौ बानायनाय जादों जायफोरनो नांगौ नोंथांमोना थाब लांफैबानो जाबाय जानला मोनला हाथाय बाजारफ्राव खम दामाव मोन्दों होननानै नोंथांमोना फुलिफोरखौ 40 थाखा 50 थाखाफ्राव मोन्दों होननानै गायनानै नोंथांमोना उनावहाय खाफाल हमनांगौनि गोनांथि जाया आं बेखौ दिनैनि भिडिअनि थ्रुयै नोंथांमोननो क्लियार खालामना होबाय बेगर फाननाय समाव नोंथांमोना फोराननानै फाननाय समाव बारा दाम मोननाय नङा आरोना बै समाव नोंथांमोना माने क्वालिटि नायनानै बायो नालाय कम्पानियाबोथ' नोंनि बेगर थेफाखौ इसिबां दाम होआ बेबायदि आरोना आं दा थांनानै मिथिजोब्बाय आरोना किसुमान बाथ्राफोरखौ दा जोंनि गेजेराव गोबां दाङाबाजि बिदिनो गावजों गाव दान्थे बिदान्थे सोलिगासिनो दं नालाय बेखायनो आं दिनै क्लियार खालामना होबाय थ' बिदिबा लोगोफोर जाय नांगौ नोंथांमोना लांफैदो थाबैनो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय